যারা চিনি প্রেস মিট नायथ'नाय दाखौथाय बुखसं जों तेर खुमलंगो चिदर खुमलंग सिगलारक दङ जों तेर प्रेस मिट खालामनि मा फाइमेन कारन नंखा नरक साइमानो किछुखन सिगां बेलबारि गोविंद हल बीजेपी रे कासे प्रग्राम दंमोन इंना आ जागावो जों खासे प्रेस मिट नुखा दिपर बरक आ जागावो वालाय सुलाय बुजाखा बर फाटिका टक जाखा रिफिर जाखा नै बरक जों तिब्रामा थारन कक सेल जाका आबनो जों जिबो जों बसिनाय मिया आबनो जों प्रेस खाया फायु बरक आर दल कासे तामु लायखा बीजेपी रे बीजेपी तामु लायखा जों साइनि आपसिन कुल क्लियर न्यूज करे फियाबा जों तिब्रामा थारन जे बरक कक सेल जामाने जों आबनो बरे जों तियार मा भाषा फायखा दाखौथाय बुखसं जों तिब्रामा थान सिगला रक आजाको इनवल्व करे तिब्रामा थान से रक आर के थांया तिब्रामा थान बरक के थांया जों साइमनो गणतंत्र देश जे कुनु पार्टी जे कुनु मिटिं सुल खायमानो गोबां मा बरक जों त कसिया जों तिब्रामा थांनि बरनो बं प्रग्राम तन बानचाल खायो नै आबो जों जिम कसिनाय मिया आर बरं बिसिं दल कासिया जों जे खोना मते बं दल बिसिङो अकिसुदिन सप्ताह 10 दिन चले बं दल कासिन बरं बिसि प्रब्लेम चले दङ बिसेस खाय बं आईटीएफटी बं जे एलायंस पार्टनार बीजेपी गोबां बरगाबो लाबराय खिजुरिं लाइ बं दल बं बंलाय दंनि चिन्था न्यूज दङ आबागे बं दल कासे प्रब्लेम लायखाना वालायखाना तल सलायखाना आबागे आबनो रे किन्तु बर जों दोसर माने जों जे माइ मिया आरो जोंखौ इनवल्व करे तिब्रामा थारखौ इनवल्व करे अथास आं बरनो कयनाय बन अ कनो बरक क फेरा नांथों तामु अकुल एकुसे चिते माथर बरदे दुसै तंगा जोंसि तंलाक जोंबो मथिबा दं हनाय कोनो खाना करे को संना करे चिनि जों सिगा आरो जों दिके बरे दुसै तंगा जोंसि तंला दाखौथाय बुखसं आरो कयनाय हाजिं जे प्रेस मिट सानाय आ बरनो कयनाय निन क फेरा कयनादि करे करे तिब्रामा थारनो आम दिके दोस्तार दे जों तिब्रामा थारखौ दिना वाला सलाय नाया जों तिब्रामा थासमै शान्ति नायो जों बैलेंस नायो जों साइमन चिना महाराज पार्टी बेलाय डिसिप्लिन पार्टी जागाव चिना आरो चेराव जो डिसिप्लिन तंबायो फियाबा जों दोसर मान जों एकदम खाबेखौ जों आबनो जों गसिनाय मिया आर आन पाथेखौ आबन तंनाय जे सेकक सामनाय आक फेरा नांथों जों तिब्रामा थारनो एरें एरें अब दोसै तंगे जों मासि तंगा दाखौथाय बुखसं हासि हामबाय थारिख जराव जों किसा लगिर माने बगे तै आने कुलक तंनाय रंनो बेलेक हामबाय मा याफार तै आं तिब्रामा थानिंगै बबाग्राना पुइलेनो खुलुमुं याफार किसुखन आगे कासे प्रेस मिट नुखा जे बीजेपी रगनि गोविंद हल मीटिंग तिब्रामा थाना थांगै तिब्रामा थानि किसु दुष्कृतकारी रक थांगै हमला खालायो हनै आबो बेलेकेन लासि मेसिया जनक जों साइमनखा किसु दिन आगे न बरक बीजेपी बाय बीजेपी वालाय सुगलाय केलेंकारि नि खानावो किन्तु बंनि बिसिङाव तामु दं आबो चिनि दायित्वया बंनि पार्टी नि षड़यंत्र व्यापार आ बिसिङाव जे तिब्रामा थानो दुसिरि सामानि आबो बेलेकेन साया आं साइमानो बंगा जगे कासे षड़यंत्र दङ जों तिब्रा बाय तिब्रानो बुलायरि वालायरि तंगनि बगि बरना केबा गेसा रेखा म ताखुक संना ngabno koinai जों बुकुं बारा थानसा खायै ताबो बिस्कांनि लामाव यापरि हिमन जों थां दङ बुबाग्रानि वारिया सिङै जों आ बंनि केलेंकारियाव जों गोबो गोदालगलाक तब तंलाक नै आं ngabno koinai जे तिब्रामा मथानो अजथा दुसिरि तंमानि आबो बेलायखेनो खादु नै साक फांनि ताइ चिनि तिब्रा सारक निङैबो तिब्रामा थानिङैबो आ ककनो बरक रसायना हारकाना सावो जे तिब्रामा था आजगा कुनु दुष्करि हनैनो कारण तामुङै हिमना तिब्रामा था तिब्रा सारकनि तिब्रा दफानि बागै सामुं थां नंगो तिब्रा बासि रक जतनो सिवो कुंथाय बारा रक जतनो सिवो तिब्रामा था सुदु तिब्रा सारकनि हामखरानि बागै सामुं थां दं तै आजगा कायसा कखनाव बुलायनायनि फायदों तगलायनाय फायदों हनै बं प्रेस मिट किसिसा नुखा किन्तु आबरो जों थांगलाक जों बरगनो अनुरोध खालायो बुलाय तगलाय निजिबाय निजि इंलाखनै बरगनोसो आं कयनाय बंनो लाम हान्याव तंगियावै चिनि तिब्रामा था फाय दफानि सामुं थांनानै बगै मताको काहाम सं उरि तंगियावै जोंनो तेबो जुगदान न फायके चिनि आन्दोलन तेबो तारातारि सक्सेस जोंनो हनै बरनो कयनाय जों बाय गोदालै चिनि दफानि सामुं थांनानै बगै हामबाय जतनो खुलुमबाय।